खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ सरासति फुजानि समावनो मैया बङाइगावनि सतलायाव लामा जाब्रबथायजों साथाम सुबुंनि गोब्राब जोखोम जानायखौ मिथिनो मोननाय जादों। गोख्रैयै फैबाय थानाय बाइकआ सानै हौवा हिन्जाव साइकेलजों फैबाय थानायखौ सौग्राव फैयो। बे जाथाया बङाइगाव जिल्लानि सकलानि राजा लामायाव जादोंमोन। AS 19U1498 नाम्बारनि रयेल इनफिल्ड बाइकजों शकील आहमेद 21 बोसोर बैसोनि लाइमोना हौवा हिन्जाव नासद आली आरो निमुरा खातुनखौ सौग्रावफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायाव साथामबो सुबुङा गोब्राबै जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि थुनलाइयारि फोरबो 2025आव गुबुन गुबुन हादोरनि थुनलाइगिरिफोरा बाहागो लाफैदों। डेनमार्कनि खन्थाइगिरि क्लाउस, महाराष्ट्रनि खन्थाइगिरि मधु आरो केरेलानि लिरगिरि श्रीजित बिथांमोना माखासे बाथ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि साउथ करियानि फिक्सन राइटार चां इल किमआ ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव बर'नि दोरोङारि आर'नाइ आरो गामसा गाननायखौ नुनो मोननाय जादों। फिन आरोबाव खाम्फा बरगयारिनि उनाव फिन मिरु BPFनि नेहाथारि CWC सोद्रोमा प्राणजित बसुमतारिया BPF दोलोखौ नागारनायखौ खौरां बिजोंनि गेजेराव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। खाम्फा बरगयारिया BPF दोलोनिफ्राय ओंखारनायनि सायाव पृथ्वीराज नारायण देबमेसआ माखासे बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। पृथ्वीराज नारायण देबमेसआ BPF हान्जाखौ गोख्रोङै बेरेखा हान्जानि बिफाव लानो खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं जारागुरि गामिनि उखिल इसवारिनि फिसाज्ला आलमदाद इसवारिनि अनजालि बिसि रिना मुसाहारि आरो 3 बोसोर बैसोनि उन्दै फिसाजोआ गोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय जानुवारि दाननि 31 अक्ट'आव गसाइगावआव थानाय गावनि बिब' लोमजानायखौ नायनो होननानै ओंखारलांनायनि उननिफ्रायनो गोमानानै दङ। न'खरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला रिना मुसाहारिया गावनि फिसाजोखौ लानानै 31 अक्ट' सुक्रुबार सानखालि ओंखारलांनायनि उनाव दिनैसिम न'आव गैया। बिहामजो आरो फिसौ गोमानायनि जाहोनाव हालाय हाफाय जानानै न'खरनि सुबुंफोरा सुलाद लाजोबनायनि उनावबो जेबो खौरां मोनैयाव सिमुलटाफु पुलिस थानायाव गोमानायनि गांसे एजाहार गथायसेयावबो राहा गोथे जानानै मैया खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनि हेफाजाब नागिरदों न'खरनि सोद्रोमाफोरा। बेनिखायनो सावगारियाव होनाय आइजोखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला न'खरनि जानबुं नाम्बार 6900944804 आव नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों न'खरनि सोद्रोमाफोरा। रायजोनि गोबां जायगायाव फालिनाय बायदिनो बेंटल फरायसालिमायाव गियाननि बिमा सरस्वती फुजाखौ फालिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमानि फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरा जथायै गोथार सरस्वती फुजाखौ फरायसालिमानि गेलेग्रा फोथार साखाथियाव बाथौ धोरोमनि खान्थिजों गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। गियाननि गुदि बिमा सरस्वतीखौ मान होनानै फरायसुला फरायसुलि आरो फोरोंगिरिफोरा आरज गाबनानै बोर बिख'नायखौ नुनो मोनदों। गुदि बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि प्रदीप नार्जारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आरो बे गोथार सरस्वती फुजानि लामाखौ फिथा हास'नायखौ बेखेवनानै होजेनो। कामरुप मेट्र'पलिटान जिल्ला कमिटि एबसुआ गुवाहाटि नोगोरमायाव थाहैनाय जाय बर' हारिनि सुबुंफोरा समाज बेरेखा हाबा मावगोन बिसोरनि सायाव साजा होनो आरो बिसोरखौ गाज्रि हाबानिफ्राय हमथानो थाखाय कामरुप मेट्र'पलिटान जिल्ला कमिटि एबसुआ G एवार्ड स्क्वेड फायखि हान्जा दानानै लानायखौ मिथिनो मोननाय जादों। बिरखां बर' बिथांनि आरोबाव मोनसे बाखनायथाव खामानि माखासे सान सिगां गासै गं 9था गामिफोरनो गोरिब न'खरनि सुबुंफोरनो गानग्रा जोमग्रा रानना होनाय बायदिनो आरो फिन खनसेबाव सेरफांगुरि रामफुरबिलनि सिङाव थानाय बालाफारा आरो दुलदांफारा गामिनि दुखुथिया न'खरनि सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों।
मानव सेवा संघ NGOनि आफादगिरि एबा मिरु UPPL दोलोनि CWCनि मेम्बार बिरखां बर' बिथाङा बिरखां बर'नि बेफोरबायदि अनसायनायखौ मोननानै गामिनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। BTC बिसायख'थिनि थाखाय गासैबो दैदेनगिरिफोरा साखा-फारा जानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय सानाव खाम्फा बरगयारिया BPF दोलो नागारनानै लाइजाम हरनायनि उनाव लाइमोन BPF दोलोनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा माखासे बिजाथाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव RMCनि खौरांगिरि मेल लादों। RMCनि आफादगिरि आब्दुल आवाल मण्डलनि हेंथायै गोख्रों बिजाथाइ फोरमायथिदों। RMCनि माखासे दैदेनगिरिफोरा रिलिजियास माइनरिटि काउन्सिलनि गेजेराव इसिङारि बोराबलायनाय जानायखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बे रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।